सनाबा दिनैनि ब्लगखौ ओंखाम जानायनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरो ना थ' नायनानैलाय दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा दैलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरो ना सनाबा दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो सोरबाफोर गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरो मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि सनाफोर ओंख्रिया जाबाय दालि ओंख्रि टमेट' बाथोन ना भाजा थ' नायलांबाय था फिसाजोआ दंगासिनो दं ओइ नै सासेया स्कुलाव गेदेरा ओंखाम जाखांबाय सनाफोर एसे बाहेरायाव ओंखारलांसै फुजा खरस लायनांगौ दं बाजाराव थांनांगौ गाबोनथ' सरस्वती फुजा ना हावा हिनजावखौनो गालांफ्लांसैमोन नै गाबोन सरस्वती फुजा नालाय ओमफ्राय बाजार खरस खालायनांगौ फुजानि बेखौ लायनानै ओमफ्राय फिसाजोखौ लायनांगौ स्कुलाव फुजा खरस लायगोनसै ओमफ्राय दा फिसाजोखौ लायसै एकथायानो जाखाबाय 1:55 गयो नालाय लायनोसै थाबनो बाजार खरसखौ ओंखाम जाखांनानै आरो बिदि बानानै लांबाव एकदमबारे होलोखो मेंजोबो सान्दुंआबो थिंथार बिराद मोजां सान्दुं दुंबाय जिफ्रा दसेनो रानलायलायो जि बासिया थाबाथाय सुखुवाना सानफ्रामबो दामायनि सान्दुंआ खराखायनो सानफ्रामबो सानसेनि जिया सानसेयावनो रानजोबो आरामनो गारिखौ सोखायाखै आं नै लामायावनो दोनखादों थांसै बाबाबो गवा सनाफोर माथो खालामनो हारसिं संसार नालाय सोरखौबा लामा नायनोबो सोरबा थांदो होननोबो गैया नालाय थांगोनसै सनाफोर मोनफैबाय नै बाजार सरस्वती फुजानि गाबोन ना भिरथार नै सरस्वती फुजानि फिर नै फुजानि मालाय गथ'फोर बाजार खालाम सावथारदों गस्ला गोदान लांफैदों मालाय गाबोन फुजायाव गाननो गस्ला गोदान लांफैदों मालाय गथ'फोर बिरादनो फिसा लानानै नालाय एकदम बारस' बुरस'सो फैखायो आरो ना सिं लामाजोंसो बबे लामाथिं फैथाव जाया बे लामाथिंसो फैयो थबस्र' फिथाइ सामथाइ फानग्रायाव थांसै हलसेल गोजा बेहाय हलसेलार गोजा फिरथार नै फुजानि बाजार खालामसावदों मालाय फुजानि
बाजारनिफ्राय फैफिनबाय जोङो माखौ स्कुल लाइन थांगासिनो दं आरोना दा टाइम जासिगोन नालाय गनायनि ओंखायनो स्कुल मोनफैबाय टाइम जाथ'वाखै 10 मिनिट दंबावो थावबो फैखाबाय आं न'आव हाबफैबावासै 10 मिनिट दंबावो नालाय गथ'आखै नेगासिनो दं नै नैबे मन्दिर सिं स्कुल खाथियाव नैबे मन्दिर दं नालाय मा कालिनि जि मोजां मोनो थांनो बालायलायो बेहाय हाबफैबाथाय थान्दानो गोसोखौनो स्रां मोनलायखायो न'आव मोनफैबाय सनाफोर फिसाजोखौ लानानै नै जियानो बेसेबांबा बुरजा दंलाय नै खननांगौ आथिखौ बावनांगौसो दङ उन्दुनोसो ओंखारथारबाय आंखौ रेस्टआनो गैया आरोना फुंनि सिखारबाथाय रेस्ट होननायानो गैया बबे देहाया हानांगौ जाखो एथ' खस्थ' जि खनना लानोसै उन्दुनोसो ओंखारथारबाय सनाफोर दिनै मानो सोगाबबाय थायो आंना खर'आनो जाला आरोना सनाफोर दिनैनि ब्लगखौ आङो बावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना दसेबाबो टाइम होनानै नागिरा